बे बाराव हाग्रामाखौ टक्कर होनो रनजित प्रमद नङा। बे बाराव जक्करखौ टक्कर होनो फैदों सासे गोदान आइजोनि एन्ट्रि। बे बाथ्राया जों बानायना बुंनाय बाथ्रा नङा। बे बाथ्रा फावखौ बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बे बाराव हाग्रामाखौ फेजेनगोन बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि अनजालि बिसियानो। थारैनो नोंथांमोना थिगखौनो खोनानो मोन्दों। हाग्रामा महिलारिखौ टक्कर होनो फैगासिनो दं बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि बिसि। गावनि बिसिखौ बुंनायनि जाहोना जाबाय हाग्रामा महिलारि बिथांखौ फेजेननो एसेबां गिदिर लिडारनि गोनांथि गैया। बेनिखायनो इउपिपिएलनि हाइ कामान्डखौ रनजित बसुमतारीया खावलायगोन गावनि बिसिखौ देबोरगाव बियाबाव बिजाथि होनानै हाग्रामाखौ टक्कर होनो थाखाय। थारैनो रनजित बसुमतारीया हाग्रामाखौ फेजेननो गावनि बिसिखौ बिजाथि गसंहोगोन नामा? जेराव रनजित बसुमतारीया जाबायदि बुंबोबाय थादों बेबायदिनो जाबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बिथां मावफुं सोद्रोमाया बुंबावदों दि हाग्रामा महिलारिया सासे फोजोबस्रांग्रा लिडार। बिथाङा माब्लाबाबो फिन जौगाफिननायनि बाथ्रा सानफेरा। हाग्रामा महिलारिया सासे जक्कर। बेनिखायनो आंनि बिसिखौ देबोरगाव बियाबाव बिसायख'थि गेले होनानै टक्कर होगोन होननानै गोख्रों बाथ्रा फोरमायो। दानिया खोनासंदो हाग्रामा महिलारिखौ इएम रनजित बसुमतारीया गावनि बिसिखौ देबोरगाव बियाबाव बिजाथि होनानै हाग्रामाखौ माबोरै टक्कर होनायनि बाथ्रा बुंदों। बिसायख'थिनि थाखाय मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल दोलोआ 100% प्रिपेयार जाबाय आरो दुलाराय भारत नाङै गणतन्त्र मोनसे हादोर हिसाबै भारतआवहाय गुबुन गुबुन पार्टिया जेरै 34% रिजार्भेसनजों जोंबो बे 34% रिजार्भेसनखौनो जोंनि इउपिपिएल दोलोआबो सावरायगासिनो दङ आरो बेखौनो लोब्बा लाखिनानै आङो दिनै मानाव गेदेर जोंनि चिफ आरो पार्टिनि हाइकामान्ड बिथांनिसिम गांसे लाइजाम हरनो नागिरदों। बे लाइजामा जागोन जे जेरावहाय जोंनाव 34% वुमेननि थाखाय रिजार्भेसन थागोन आरो देबोरगाव सिटखौ जोंनि इउपिपिएल दोलोनि थाखाय वुमेन रिजार्भेसन दोननांगौ आरो बे वुमेन रिजार्भेसन देबोरगाव सिटआवहाय आं मानाव गेदेर जोंनि हाइकामान्डसिम खावलायगोना बेनो जे हाग्रामाखौ फेजेननो दिनै जोंनि रति महारथिनि गोनांथि गैया आरो देबोरगाव हाग्रामाजों दावहा नांनो थाखाय आं आंनि बिसिखौनो बिजाथि हिसाबै मोननो थाखाय जोंनि हाइकामान्डसिम खावलायनो नागिरदों। सर माब्लाबा हाग्रामा महिलारिया मिडिया सोङोब्ला बुंफैयो दे फैबाय थानाय नैबे इलेक्सनाव बिपिएफआ सरकार दानो हाला इउपिपिएल सरकार दागोन होननानै बुङो। आं बेखौसो बुंनो नागिरदों जे हाग्रामाया आंनि अनजालि बिसि जों देबोरगाव समस्थियाव दावहा नांग्रोथों बेनि उनाव सरकारखौ दा बिथाङा गुबुन गुबुन महराव नुनो मोन्दों माब्लाबा टुपसंनाय माब्लाबा बाइक सालायनाय बिथाङाथ' मा होनबावनो बिथांनि जा मडेल बे मडेलानो राफ एन्ड टाफ बिथांनि मडेलानो फोजोबस्रांनायसो दाखांनायनि नंखाया गतिके बिथांनि मडेलखौ बुंनानै माथो बुंबावनो सासे जक्कर टाइपनि सुबुं टक्कर मोनाखैमोन एबार आंनि बिसिया बेखौ टक्कर होनो थांगासिनो दं। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमार्जेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, थामहिनबा अपारेटिं थियेटार, आइसिइउ आरो एनआइसिइउ, पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, सि सेक्सन्स, गल ब्लाडार स्टन, किडनी स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेसन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमार्जेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन।
लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।